आं तिनि रेडी तंगो आनी जे अकाउंट तंग माने अबनो ऑडिट खारिनानी सोशल ऑडिट खारिनानी कुनु नेता माहितो तंग बुने अकाउंट नो माहिके लाइव बैलेंस फुनुंगनानी बुने अकाउंट नो माहिके लाइव लोकोनो फुनुंगनानी सोशल ऑडिट खाइनानी तुबडी इडी तुबि थेपाडी सीबीआई इंक्वायरी खारिदे आनी अकाउंट ते आनी बुसुक प्रॉपर्टी तंग बुसुक रां तंग बुमाय तामो खलाय तंग तामो पाइ तंग बुसुक रां जाक तंग ब कुना कुनाव बुसुक रां हुइजाक तंग फाइदि सीबीआई इंक्वायरी खारिदे जी आं चैलेंज खाइबायसि ताबुक आं साना नायमाका हायसि जों एमडीसी टीडीसी हापां बुबाग्रा नेतृत्वे सरकार और जों रूल ऑफ फाइमान यागुलो साउ टीडीसी हापां नि नेतारक रांसाउ रांसि रहोया बरन रांसानाय सारि ताखुरो बुखुरक रांसि रहोया तिनि सैलारि हाबिया एमडीसी रंनि सैलारि हाबिया नावबो इम्पोर्टेंट कगिया जों क्रेडिट कार्ड बाय देना खलाय पानो निजिनि बहग्रा हुरि पानो जों लोकनि बागै सामुखलाय दङ फियाबा अर सिनि एडीसी न एडमिनिस्ट्रेशन चालगै तंनाय सिनि कर्मचारी रक दिनि आं हायनो बरंनि बहायनो गोबांमा बरंनि देना दंखना फैमिली चलिना नांगौ बरंनि बहायनो अफिसाव फायना बागै बर गारि काना नांगौ थंनि दाम रिना नांगौ कॉलेजनि फीस रिना नांगौ स्कूलनि फीस रिना नांगौ दिनि बरक फीस पेमेंट खाइमिया बाकी दुगान चामानि रां रिमिया माइके गोबांमा जोंजाल कलाय दङ गोबांमा माइ कर्मचारी तिनि 5 तारिख पर्यन्त डेटं थाका तिनि बेतन माया ब अवस्थायाव दंखना तिनि बेलायखेन वानामा सिंसा और राज्य जे सरकार शासन खाय तंमानि बमाहाय सरकार आं बुजिमेया बकि पाब्लिक नि बागै दे ना जनगणनि बागै दे नाकि तामो साकसाकनि बागै दे एडीसी एडमिनिस्ट्रेशन की वन जिन एडमिनिस्ट्रेशन दा ना कुनो एकटा फातार हानि बरनि एडमिनिस्ट्रेशन दा अमत चिन तिब्रासानि एडमिनिस्ट्रेशन बले गोबांमा बरक थै कचका गोबांमा बरक लांमारिखा ओ एडीसी नि बागै तिनि एडीसी संजावै जे व्यक्ति एडीसी बिसिङाव तंगै तिनि बुट बाचावै एमएलए मन्त्रींगै तिनि ओ एडीसी नि बुफानि साय तंनाय तिनि बाहायके निजे एडीसी नि बरकंगै बो बाहायके तिनि रां कासै तनिमान अब कायसा बेलायखेनो कायसा प्रश्न बोधक ताक्रो बुक्रो वाना मेसिं चाबो जातिनि बागै कक सालायो दफानि बागै कक सावो एक्चुअल चिनि दफा जाति रक बियांति मो थांजांनाय चिनि जाति दफारक साबना आसायतम ओनली एडीसी नो आसायतम कारण एडीसी बिसिङनो चिनि बर रक बेसिरभाग दंगो गे तिनि ओ एडीसी नो रां रहोया ओमाय खलायै चिनि कर्मचारी रंनो हयरानि इनडाइरेक्टली चिनि कर्मचारी हयरानि फानो इनडाइरेक्टली डाइरेक्टली चिनि तिप्रासा हयरानि कारण ई कर्मचारीनि दाराति गोबांमा नुखुं बरं नुखुंगो केबो हाजिरा खाय जानाय दङ रां माया हाजिरा खालामनाय यागलो केबो टिउशन फोरोंनाय मास्टर रां माया टाइम टू टाइम बबो तो बाजार जाना नांनाय बबो तो थांना नांनाय बिले के ताखुराव बुखुराव आबनो ताबु वान सगै नायदि ब अवस्थायाव चलि दंखाना के तिनि जोंनो सावो गारि काहाम पाइगुरियो गारि काहाम अबो खलायो जोंकि करप्शन खलायो अ जागा गारि काहाम काइगुरि दं हायदा लोकनि बागै सामुं तांना बागै रिस्का बाय तताय एलाका हापुं हाथाय काइगुरि मैया ठेला गारि बाय तो जों हापुं हाथाय थाङै गुरि बलं बिसिं हाबि थांमाया आव लामा गुरि जरामा हिमका लामा दंगो ताबुक हिमुइ तो नों 5 बছর फानो एलाका काबार खाइमियाबले गारि मा पायो किन्तु भाग्य गारि पाय ए सिविल स्कोर नरनो फुनुका ईएमआई बाय मा पाइ जाऊ लोन नावै मा पायो लोन नावै थक दामा पर्यन्त लोन नावै थक मा दाव ताखुर बुखुर गे बनो एडीसी एडमिनिस्ट्रेशन जों जारा ताबुक तंग तनाय रनो कलाइते तेखे ब्लेम खायो रां चाव हाय खायो करप्शन खायो केन्तुबा आं सानामुचगो आं तिनि रेडी तंगो
ani je account tong mani obno audit khairani social audit khairani kuno neta mai to tong buni account no mai ke live balance phunungnani buni account no mai ke live lokono phunungnani social audit khainani tubdi idi tubi thepari CBI inquiry khairja ani account tei ani busuk property tong busuk rang tong bumhai tamo khlai tong tamo pai tong busuk rang jak tong bo kuna kuna busuk rang huijak tong haidi CBI inquiry khairi daisi ang challenge khairisi কিন্তু এমন কোন নেতা তাও বর্তমানে তো তং যে নিজের অ্যাকাউন্ট লাইভ হাকে ব্যালেন্স ফনুংনানি সোশ্যাল অডিট খাইনানো মাই ক্ষমতা তো তং সাধাইছে তিনি আং গাড়ি মা ফালছিনাই নাইনিয়াম হাই গাড়ি ইএমআই বাই নামানি গাড়ি নাংলি হাইছে কায়া গাড়ি হিমুইনো অংখর পিউনাই হাইছে আগে যেভাবে जों হিমুই আন্দোলন খাইকা হিমুইনো আন্দোলন খাইপিনাই হিমুইনো লোকনি নগদ থাংপিউনাই जों हिमिनो सारा त्रिपुरा बेरायफिनाय हायसि बेरायनाय लोकनि सारथे जनगणनि सारथे जों मा खालायनाय तां खालाया तंनाय जों कि आजुगै तंनाय जाति दफरावनो जों कग्रिजाक जों जाति दफानो कग्रिजाक जों फियगनाय जाति दफानो बागै सामुं तांनाय हिनि जों कग्रिजाक जों समाय तांजाक मुइतो तंगो 2010-11 नि सिमि जों बमाइके कष्ट खालाय फैका जों बमाइके सामुंतां फैका निजेनि नुखुंगो माइरं गरै तुति पर्यन्त बुइना माइचारिखा निजे नुखुंगो नक पर्यन्त तांमाया ताबो आं नक ताङै तंगो बमाइके नक ताङै मा तंग आबो फुनुगान ताइ 2 दिन परे आं ताबो आनि चेराइनि आबो सुयाको आं कुतुलि मेया कामके आं बागै फुनुमाय किन्तु फुनुनाय आं नक बमाइके तां तंग 5 বছর পরে आं तिनानि नुखुंनो निजेनि याक बाय आं हालापमानि 1 साला 3 वाबाय वा बमबाय 2-3 दिन आगे आं 3 मा बुरिखा कारण वा मानथुलिया जतन राबार कायबायखा वा मानथुयानि कारणे नुखुं हालामनानि वा करिखा मिस्त्री नाहारै बंधन रां नाहारै सेल्फ हेल्प ग्रुपनि रां नाहारै आमानि GPF नि रां नाहारै नुखुं मा बुखा मिस्त्री नाहारै तेलेमुरानि मिस्त्री आनि आकुथानक नरक जतन नुखना थांनायाव भाइराल बुकि सांजाक हठात खाय जिनि खरकसा मीडिया पार्सन फायैब फनगरि आं बुलासि माहाय नंखा कारण आं फनना मुसै आं तंमाने आनि माहाय सिचुएशन कंडीशन दंनो तो बतिना हाके फनगै आं लासिमानि बिसिंति पानो माहाय भाइराल थाका के बनो ताखर बुखर कक साना क्लाय ब्लेम खाना क्लाय किन्तु बार मानजांनानि मानजागै नागिरदि आ मानजागै आबन हजम खायनानै आबो कलाय हायसि काजे आं तिनि ताइ कैसा लाइभ भिडिअ बिसिंति सानामो जगो आनि खुंसा गारि दङ EMI बाय पाइमानि आ EMI रा आं टाइम टु टाइम सुइमालिया आ गारि न आं फालि मारिसिनाय